खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसो गोरोबलायगोन, सोमोन्दोआ गोरासिन जागोन, नखराव रंजाखांनायनि सम फैगोन। बृष राशि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। मिथुन राशि नखर संसाराव अर जोंगोन, गोसो गोरोबलायि जागोन, हान्थिनायाव जेंना नुजाथिनो हागौ। कर्कट राशि देहा सावस्रिखौ लोरबां मोनगोन, हरखाबै मेंनाय फैगोन, खामानि मावनो हायि जागोन। सिंह राशि गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन, मोजां खामानि मावनो बोलो मोनगोन, थांखि फारसे दावगालांनो हागोन। कन्या राशि जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, आंगो लोगोआनो सुथुर जानो हागौ, हान्थिनायाव खैफोद फैनो हागौ। तुला राशि समाजाव मोजां मुं गोसारगोन, गावनि साननाय लुबैनायफोरखौ जाफुंहोनो खाबु मोनगोन, बिमा बिफानि मानखौ बारायहोगोन। वृश्चिक राशि समाजाव गाज्रि थासारिजों भुगिनांगोन, नखराव जेंना नुजाथिगोन, जानो लोंनो खहाबै जागोन। धनु राशि गोजोन सान, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, गावनि मोजां मोननायजों मोजां सम बारहोनो हागोन। मकर राशि आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, सानैनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सानखौ रंजा बाजाजों बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि खामानियाव हेंथा फैगोन, खैफोदा उन उन गिदिंफाबाय थागोन, देहायाव हरखाबै सानाय सुनाय जानो हागौ। मीन राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, नखराव आंखाल नुजाथिनो हागौ, जेंनाजों भुगिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला, अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।